desa. Nengko monso nana dah, monso tangra जाबाय. ओमफ्राय जों दा बयबो मोनफैजोब्बाय आरो मोसासिगोन जों दा नै लोगोफोरा फट' लागासिनो जों सिख्लाफोरा फट' लागासिनो जों फट' लागासिनो आरो सिख्लाफोरा सावमिन जानाय दा नाथाय बिजों iya kai ओमफ्राय नै बिजों साथाम जदों ओमफ्राय जों बिखि जों साथामा बिजों नों मा जागोन सावमिन जागोन नोंला सावमिन नोंसोर मा जागोन सावमिन दे जा जोंबो जानोसै ना जों दा जागासिनो ने जाखांबाय जाखांनायखौसो मिथिबायलै बिलुना आंनोबो ब्रो आंनोबो आंसो सुफुंदोंमोन दानि नै सासेया जाबायलै बारा नै जों दा लोगोनि न'आव थांगासिनो ओमफ्राय नै मानसिफोरानो बेमारि गोजा जाजोब्बाय मोसा आंबो बेमारि नै ada bemarnya. Ini bisa besarnya. Sandung besar, sata lada. Nai. Hari ini sata. Zengda, singgah naik kasino, singgah sama mansi, mane, besar, jangan. Beregasino जोङो जों ini मोसानानै थांसिगोन आरोना ini लास्टनिया नालागे साइसोनोबा काप नांगौबा बियो मोनगोन माबायखौ नोंसोरो माबायदि Musa